बे समाव आङो गिबियावनो जोंनि अनसुला फोरबो इसोर आरो जोंनि बानसगिरि बिस्वगिरि आइ मारियाखौ हाजासे आंनि गोसो मैखुननिफ्राय हामबाय होदों। बेजों लोगोसे जाय जोंनि अनजाग्रा आदै दुमलै बर' नार्जारि बेखौ आं गोसो मैखुनजों खुलुमनाय बावदों। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे 13 थारिख अखाफोर गोथार सुक्रुबार दिनाव नुजाथिफैनो हानाय दाब दाब मण्डलिनि एबा गामिनि एबा गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय सौफैनो हानाय साफ्रोमखौबो ख्रिस्ट सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ आंनि गोसो मैखुननिफ्राय खुलुमनाय अननायखौ बावहरो। दिनै आं खेबसे बेयाव गसंफैफेरनायनि थांखिया बेनो, आङो दिनैनि फार्स्ट बे 13 थारिख अखाफोराव गाफैनाया आङो थांनाय आगष्ट 21, 22, 23 बे समाव जाय गगामुग आरो सिला फोथार गफुर बिसोर बनकेस्टार आरो बे एसेलि बेमारजों रिट्रिट लानो हानायाव आंबो बे समाव आंबो सफैनो हादोंमोन। आदैनिसिम आङो बे आगै आलफनसानाव बिबार बावनायजों इउटुबाव आं गोबां महिमा गोनां सोमो गोनां गेदेर फिसा बेमारफोरखौ गानाय नुनानै आंबो थानो हायैनि सानसे समाव बिमाखौ लानानै जाय आंनि आथिं सानाया खुनु बेला सानाय गैफेरामोन दासिमबो आं भुगिनांनानै थाबाय थादोंमोन, जेराव आं गोबां साब्रै साबा डक्टरजों नायजाबाय, बिजि सुजाबाय, मुलि जाबाय, नाथाय आं सोखाजानायनि राहा लामाखौ मोननो हायाखैमोन। बेखौ आं गोबां दुखु सहायनांनायनि गेजेरजों आङो बे बिबारखौनो बिफैनो होननानै बे 19 थारिख बिमाजों आंजों मोनायाव आं आदैनाव बिफैदोंमोन। नाथाय बे समाव आदैया आंखौ बुंदों, बेखौथ' दायो गैया, जाय जोंहा नानिनि फिसाजोनि मुङै गायनाय फातगाजा दङ टाबाव बेखौ लांनानै नोङो लांनो हागोन आरो इउस खालामहैनो हागोन होननानै। बे समाव मादैजों आदैजों आंनो लोगो नांनानै बे टाबनि फातगाजाखौनो खानानै हरदों आरो। बे मोनानिफ्रायनो आङो बे फातगाजाखौ सानफ्रोमबो मुलि बायदि मोनायाव बिन्दोआव गथायनानै गिर्जा खालामनानै आङो बेखौ एसे एसे बिसिख्लाबनानै आसिस थावजों फुनो आरो। माला 22 थारिख जागोन, माला टेस्ट 24 सफैगोन बे रिट्रिकनि थाखायल' आं सिन्थामोन। मानो होनबा आंनि सानाय सुनाया गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांबायमोन। आंखौ जेराव उदालगुरिनि डक्टरफ्रा गुवाहाटियाव थांनो थिनबायमोन। बे समाव आङो रिट्रिकनि समावबो टेस्टिमनि होखादों, नोंथांमोनहा सोरबा नायदोंबा नुगोन आंनि टेस्टिमनि होनायखौ। बे समाव आं बुंदोंमोन, मानो होनबा आङो आगान मोनसेबो सागानायनि मुलि जायाबा आङो आगानखौनो हरनो हायामोन। जेराव आंहा गोबां गथ' गथाय जेनेबा गथ'फोर दं, न'खर दं, आं सासे बिमा। सासे बिमाया गोबां न'खरनि दायथ' थायो। जाय बिमाया बिसिनायाव गोग्लैनानै थायोब्ला बे न'खरा माबायदि जालांगोन। जाय आंनि गथ' मेट्रिक होगोन गिदिर, जाय उन्दै दं बेयो क्लास 5आव, आं जुदि बिसिनायाव गोग्लैनानै पेरालाइसिस जानानै थायोबा बे बैसोआव आंनि न'खर, आंनि हौवा, आंनि गथ' गथाया, बे न'खरा आंनि न'खरा गासैबो हलाय जालांजोबगोन। बिनि थाखाय आं बिराद सिन्था जायोमोन। नाथाय जे दिननिफ्राय आं बे फातगाजाखौ लांनानै इउस खालामहैदों, गासैबो आंनि गिनाय आंनि दुखु दाहाया मानि गासैबो स्रां थांदों। आं एक्सेप्ट खालामनो हादों आंनि जिउखौ। आंनि जिउआव जेसेबांनाखि आनजाद सफैया मानो आं इसोरनि मुङै गसंथागोन होननानै आङो बे फातगाजानि जिगुदैनो बिदों आरो। बे समाव आं बियोमोन, हे बिनानाव आलफनसा आंखौ अनदो, आंनि न'खरखौ अनहोदो। दिनै नोंनि बिनायजोंनो आंनि गासैबो फिसा गिदिर पापफ्रा बिफा इसोरसिम आइ मारियानिसिम सहैनानै निमाहा मोननाय बायदि आरो आंनि गथायनाय आंनि थांखिफ्रा बिफा इसोरनिसिम आइ मारिसिम सहैनानै गासैबो आंनि थांखिफ्रा सानसे समाव नोंनि बिनायनि गेजेरजोंनो जाफुंनाय बायदि। आइनो नों मिथिगौ बिनानाव, गोबां बेबायदिनो आं सानाय सुनायफोरजों दिनै 6-7 मास रानिं जालांबाय आंनि सानाया। सानफ्रामबो आङो बे फंसे बाथ्राखौ बिफा इसोरनाव आइ मारियानाव बिखांनायनि उनाव आं आलफनसा बिनानाव दिनैसिमबो बिबाय थायो आरो बेबायदिनो आं बिबाय थागोन। दिनै आं प्रमान मोनदों। बै रिट्रिकनि समाव आं बुंदोंमोन आदैनि सिगाङाव, सोखाजानाय सोखाजायैया इसोरनि होखानाय। नाथाय आंहा जिउआव बे सानथामनि हाबाफारि रिट्रिकआव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि जिउ, आंनि न'खरखौ आं मोनदांदों। आंनि हौवाया जों साथाम बिमा फिसा न'खराव गिर्जा खालामोब्ला बियो फोथायब्लाबो आंखौ गिर्जा प्रार्थनायाव दोनलांबाबो आंखौ गोबां अनबाबो न'खराव सहाय होबाबो बियो जोंजों गिर्जायाव लोगो लाफायामोन। नाथाय जे रिट्रिक 21 थारिख समा जोब्बाय, बे नेक्स्ट 23 थारिखआव बियो जोंखौ गिर्जा खालामनो रोंबाय। थ' गिर्जा खालामहैनोसै, मोनानि बिहैनोसै नाय। बे समाव फिसाफ्राबो बुंदों आरो आं फिसाखौ मा बुंनो आन्दायदों, नोंबो थांगोन नामा गिर्जायाव होननानै। आं फिसाला गिदिरा एसे इनसाल्ट खालामनाय बायदि आंजों साथामजों रायखोमालायनानै मिनिबाय आरो। ओमफ्राय आं बुंबाय बुंनाङा लाजिगोन होननानै।
बे दिननिफ्रायनो आंनि फिसाया सानफ्रोमबो जोंजों दायो गिर्जायाव बाहागो लायो आरो बेनिफ्राय देरसिन आंहा जिउआव जेबो गोजोननाय गैया बे गोजोननाय आरो गैला आरो बेनिफ्राय देरसिन बेनो आंनो बिराद गोजोननाय आरो जिउआव आरो आंनि न'खरा बेबायदिनो इसोरनि अननायजों आइ मारियानि अननायजों गासैबो बेमार आजार फैयाथों आं सौसिलांगोन बे थांखि आरो मिजिंखौ आंहा इसोरनि सायाव दं आरो आलफनसा बिनानावनि सायाव दं दिनै आङो आगान मोनसेबो मुलि जायाबालानो आं आवगायनो हायै मानसिया बे 24 तारिख दिननिफ्राय आं दिनैसिमबो थरसे मुलि जानो हायाखै इसोरा जुदि आंखौ साखि होआबा गोबां दुखु मोनगोन आङो दिनै बेबायदि गसंनो हायामोन बोख्रबनाय बायदि जायोमोन आङो बे रिट्रिट लानाय समावबो आङो मुलि लायलायनानै दोनखादोंमोन जेनेबा मुलि जायाबा आं रिट्रिटखौ बे सानथामनि रिट्रिटखौ आं बोरै उथ्रिनो मानो होनबा आंहाथ' रिट्रिटआव थांथारनांगौ सोखा जानायखौ मोनथारगोन आं बे थांखिखौ लानानै फैखादोंमोन नालाय बिनिखायनो बे मुलिया दिनैसिमबो बे पेकेटैनो दं अबाव दं आं मिथिबावला ओमफ्राय जोङो हौवा हिन्जाव थांखि लालायबाय न'खराव सावरायलायनानै 13 तारिख मोनफ्रोमबो मासाव आङो बाहागो लागोन आरो हौवायाबो आंखौ बिदिनो दोनबोयो रिट्रिट समावबो लांलाय लाबोलाय दोनबोबाय थायो दिनै आंहा गोजोननाय दं बेबायदि आं आगान मोनफ्रामबो हरनो हायै मानसिया दिनै बे पाट गाजानि गेजेरजों आसिस्थावनि गेजेरजों आगै आलफनसानि बिस'नायनि गेजेरजों दिनै आङो बे 13 तारिख अखाफोराव नोंथांमोननि सिगाङाव बे बिन्दोनि सिगाङाव गसंनानै आङो आंनि बेमारफोरखौ आंनि मोन्दांथि जिउआव जानाय जाथायफोरखौ फोरमायनो हादों बेनो आंनि जोबोद गिदिर गोजोननाय आरो बेबायदिनो आं थांखि लाबाय मोनफ्रोमबो 13 तारिख अखाफोराव बेमार आजारानो दाजाथों आङो बाहागो लाफैगोन आरो आंनि न'खरखौ इसोरनि मुङै बेबायदिनो दैदेनलांगोन होननानै आंहा आसा दं दिनै आं मोजाङै सोखा जायाबाबोथ' आं न'खरनि थाखाय गोबां सहाय खालामनो हाबाय दिनै आं ओंखाम ओंख्रि संनो हाबाय गावनि हौवानो फिसानो सिला सिबनो हाबाय आं सि सुनो हाबाय आं बिसिम सफैनो हाबाय आरो बिनिफ्राय देरसिन मा दंबावो आरो बे एसे एनै सानाय थानायाबो इसोरा आंखौ सोखागोन होननानै आंहा इसोरनि सायाव फोथायनाय दं आइ मारियानि सायाव फोथायनाय दं आरो आगै आलफनसाया आंनि थाखाय अरायबो बिस'नानै होगोन आरो बेयाव दाब दाब जायगानिफ्राय साफ्रोमबो दिनै बे 13 तारिख अखाफोराव नुजाथि फैनो हानाय रुगियाफोर बेमाफोर आरो बेबायदिनो मोजां जिउनि थांखिफोरखौ लानानै फैनाय नोंथांजो मोनाबो साफ्रोमबो बे आगै आलफनसानि गेजेरजोंनो जोंनि थांखिफोरा बिफा इसोरनिसिम आरो आइ मारियासिम सौहैगोन बे मिजिंखौ लानानै अरायसम बे 13 तारिख अखाफोरखौ मानिगोन होननानै नोंथांमोनखौबो खावलायनाय थाबाय दिनै आं मा बुंगोन आंनि बुंनांगौआ बेखिनियानोमोन जिसुआ बाख्नायजाथों जिसुआ बाख्नायजाथों बेनिफ्राय सोरबा दंबायब्ला गिबियावनो आं ख्रिस्ट'खौ हामबाय होनदों आरो बिथां दैमालुखौबो आं दैमालु फंबायखौ आं धन्यबाद होदों आरो बेयाव जोथोन हानाय आंनि लोगोफोर आरो आंनि बिनानाव फिसौफोर बायदि फंबायमोन बायदि बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होदों आं दिनै मोनसे टेस्टमनि होनो नागिरदों आं दान मोनथामनि आं बिबारखौ लांना दोनहैदोंमोन फोरानना दोनदोंमोन मालाबा आं खैफोदाव गोलैबा बाहायगोन होननानै नाथाय आंहा जेबो खैफोद जायाखै आङो आरामावनो आं आलपेसान लाना दोनदोंमोन नै दाखालि 15 आगष्टनि उनाव आंहा गरमनि एलार्जि होननानै आं सानदोंमोन नैबे आन्थुनि नैबे गोजौनिफ्राय माननाय जादोंमोन आरो ग्लासनिसो मानसि सिगां मावनो ओरै खुननो गोनां जायोमोन आङो आसिस्थाव थानायखौ हप्तानैसोनि उनाव फोनना लाबाय आं माइसुमै होनानै नाइसिल पाउडारबो फोनना लाबाय नाइसिल पाउडाराबो जेबो खामा मोदोमाव फोनना लाबा नाइसिल पाउडारा बिराद आलुयो आरो खिन्थु बेयाव फोनबालाय जेबो जाया ओमफ्राय सानबाय आं आसिस्थावखौ फोनना लाबाय आसिस्थाव दंखायोमोन आंनियाव आसिस्थावा फोनबाला हरसेनि भितराव रानो मान गायो सिथरा आरो सायो आरो बेलेग जायगायाव बेरो ओंखायनो आं बिदिनो बहुद फोनबाय थाबाय गरमा बेसे गोथाव बाहायबाय थानो बेखौ साननानै नै दाखालि सेप्तेम्बर 10 तारिख खालि मोनसे सिन्था हैबाय आंथ' आलफनसानि बिबारखौ आंनाव थैनानै दंना मोनसे खैफोदाव गोलैबा बाहायगोन होननानै ओंखायनो आङो बेखौ बिलिफां समाव आङो थालिर बिलाइ दाननानै बेयाव आलफनसा बिबारखौ आं सावबाय बन खान्दानि अर बिलाइजों सावनानै हांगार खालि आसिस्थाव फोननानै आं फोनना लाबाय हरसेयावनो रानबाय खनथाम फोनबाय बेयावनो रानबाय दायो आरो नैबेयाव आंहा आसिया सानाय जादों बेखौबो आं बेयावनो फोनै लाबाय थायो बे हांगारखौ टेबोलावनो दोनबाय थायो आं बे हांगारखौ नांगौ गोसोखांबानो ओरै फोनना लायो आङो बेनो आंहा टेस्टिमनिया एसेनोसै